रिक्वेस्ट समन तंगाय जत डिसिप्लिन खायो चिन बुबागन गाइडलाइन फॉलो खायो जों मामानि लायनाय दैजिनि नेक्स्ट जों डिस्ट्रिक्ट वाइज चिनि सेमिनार यू ओवाईटी नि डिस्ट्रिक्ट वाइज सेमिनार खायनाय आबन ब्लॉक लेवल खायनाय आबन प्राइमरी लेवल खायनाय आमाय खायो जों जे स्टेप टू स्टेप थांगै चिनि जे लीडरशिप नि जे क्लास जे थैंक्स नि बरंगान साइथांगा सिक्रेटसी मेंटेन मा खायनाय साजन कोनो मा सानाय हुने कोनो मा हुने माने सोशल मीडिया आकसा माने कन्फर्मेशन सारा ओमाय कोनो वायरल खायातै प्लस बिनि जे हायर लेवल हायर अथॉरिटी नि बिनि अथराइज सारा जे कुन कायसा स्टेटमेंट यातै माने जे कुन स्टेटमेंट छि बुबान थानि को गेसा मते जों कुन स्टेटमेंट या ओमाय के माने डिसिप्लिन मेंटेन मा खाने ओमाय के जों होगाय जों टेबल स्ट्रांग नाय चिनि वाइट टेबल जों टेबल करानाय ओके आबन सुनु सितो हायनो हाय आं चिनि वाइट नि वारियर्स बेलेकन हामाय मारिवो सुरमा जे उपनिर्वाचननि इलेक्शनाव नरम जत कलम दिखेलायका चिनि बुबाग्रानि थानसानि पावर फुनुगरिका तिपर मत तामनो हिन एडीसी एरिया कारिबो जेनेरेल एरिया फुनुरिका आबन बागे आं चिन जत वारिसना सेलेक्ट दिवो नरम जतन काहामगन दंदि बस कांजाराव जों चिनि बुबाग्रानि सामब्ले तंगै जों 1 लाख पेटे कप्लाइगे चिनि बुबाग्रानि इमांनो फुलफिल खानबो जों जत तियारंगि जतन हामबाय खुलुमबायखा बुबाग्रा आइग्लोक्तुम वाइटीएफ आइग्लोक्तुम जतन हामबाय बेलेन हमबाय सार नि नांकुमानि कक साइक्लामानि बिजु गादै जों जतन साइमानो नायनाय दिनरो जतन सिनि बुबाग्रा थाङै फेमानि याबोलो कुइलानि कन्वेंशन सिनि वाइटी रोबायनि खायो हायसि तामनि बागै सिनि वाइटी नि थानि बुबाग्रा ओइतो तंगो बिसास तंगो इ वाइटी बाय बसकानि जबाव फाइट खायनानि नै आबना थाजिं साइ थांमानि बुबाग्रा बिनियाव कायसे सिलाय तंगो आ सिलायनि बुलेट के जों वाइटी ब्र बुबाग्रा जेफ्रो आ ट्रिगर याकरिनाय आफ्रो ससं सामुं खायनाय हायसि बुबाग्रा ताबो गलदि कायसा बुलेट कगिर जा कायसा एन खायलदि कगिर का आबंखा सिनि ग्रेटर टिप्रालनलदि बसुट खायलका आबन बगै आं वाइटी रनो जतन कोइनानि मुसुंगो जतन ग्रेटर टिप्रालनि बगै साबथारि सामुं खायनानि नांनाय सिं जतन थांसा खायो गतै बिसि कगलो रलिया ननि बिसकांगो फाइटिं हाके जों जतन मकल कियजा खुनु कुकुरबाय खाय तंजा सिनि बिसकांगो ताबो ककनार खायनाय सिनि हानि बुबाग्रा सिनि जतनि खानि बुबाग्रा आं बुबाग्रानो कोइनाय ताबो कमनारो खायनानि बागै सिनि बुबाग्रानो